बयनिसिमबो खुलुमबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव माखासे खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। दिनै 2022 मायथाइनि 3 जानुवारि बाराया समबार। दिनैनिफ्राय हादर नाङैनो जागायबाय 15 बोसोर बैसोनिफ्राय लानानै 18 बोसोर बैसोनि कर'ना भेक्सिन थुनाय हाबाफारिया। थिग बिब्दिनो क'क्राझाराव थानाय साइन्स कलेज अडिट'रियाम हलाव 15 बोसोर बैसोनिफ्राय लानानै 18 बोसोर बैसोनि गथ'साफोरनो कभिड भेक्सिन थुनाय हाबाफारिखौ जागायो। बे हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', बिटिआरनि सावस्रि बिफाननि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे बिथांमोनजों लोगोसे क'क्राझार जिल्ला बेंगिरि बर्नाली देखा बिथांमोना बाहागो लादोंमोन। मोनथिनो मोननायाव 7 साननि गेजेरावनो रायजोआव आबुं खालामनाय जागोन कर'ना भेक्सिन थुनाय हाबाफारिखौ। बेनिखायनो आसामनि दरफ्रोमबो जिल्लानि जिल्ला बेंगिरिनो देहा मन्थ्रिया गोख्रों बिथोन फोसावहरदों। दानिया गुबुन खौराङाव फैदो। मानास माहारियारि हाग्रामानिफ्राय आदार नागिरनानै गामियाव हाबफैनाय मासे 2 बोसोरसोनि गोसोम मुफुरनि गोथै देहा बोखांनो हादों हाग्रा बिफाना। हाग्रा बिफाना फोरमायथिनाय बायदिब्ला गामियारिफोरनि सुबुंफोरानो लोगो लालायना बुथारदों बे मुफुरखौ। खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बे जाथाया चिरां जिल्लानि बिजनी महकुमानि सिङाव थानाय बारभुटान सिमना साखाथियाव थानाय 2 नं दैलंजारनि आबाद फोथारनिफ्राय जिउ गोमानाय थासारियाव मुफुरखौ बोखांनो मोननाय जाथाया जानानै थांदों। तामिलनाडुआव थांनाय 8 दिसेम्बर खालि हेलिकप्टारनि जाब्रबथायाव जानाय सीडीएस बिपिन रावत आरो बिनि बिसिजों लोगोसे सा 14 सुबुंफोर थैनायनि दानसे उनाव बेजों लोब्बा थानाय माखासे गिदिर खौरांफोरा सोराङाव फैदों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला बोथोर गाज्रिनि थाखायनो हेलिकप्टारनि बे जाब्रबथाया जानानै थांदों आरो मिथिनो हाबावनाय बायदिब्ला बे जाथायखौ नायबिजिरनाया गासैबो फुरा जाखांबाय आरो थाबैनो बिनि फोरमानफोरा सोराङाव फैसिगोन। दानिया गुबुन खौराङाव फैदो। बिटिआर ओनसोलनि दाब दाब जायगाफोराव दासिमबो सिखावनि उदखारा सोलिगासिनो। बे समावबो खौरां मोननो हानाय बायदिब्ला क'क्राझार जिल्लानि सोरांफुरि खोदोमथलानि बिबानि बसुमतारी मुंनि सासे आइजोनि दख'ना जि जोम फानग्रा गलानिफ्राय सिखावा थांनाय हराव हाबनानै गासैबो दाम गोसानि जि जोम दख'ना गानग्रा जोमग्राफोरखौ खावनानै लांजोबदों होनना खौरां मोननो हादों। खावजानाय गलानि बिगोमाया फोरमायथिनाय बायदिब्ला गावनि गलानिफ्राय खमैबो 4 लाख रांनिबो बारा जि जोमफोरखौ सिखावा खावनानै लांजोबदों। बेनिखायनो बेबायदि जाफ्लेबाय थानाय जाथाय एबा सिखावनि उदखार सोलिबाय थानायनि सायाव दानि खुंथाय गोहोआव थानाय बिटिसि सरकारा गोख्रों राहा लानांगौ होनना बुंथियो खावजानाय गलानि बिगोमाया। मोनसे दुखुनांथाव खौरां। क'क्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय सेसाबानि दैगुसु गामिनि दुर्गे ब्रह्मनि 3थि फिसाज्ला जांगिला ब्रह्मआ सोनाब रायजो बेंगालराव 7 बोसोरसोनि सिगां खामानि मावनो होननानै लोगोफोरजों थांफादोंमोन होनना खौरां मोननो हादों। नाथाय दुखुनांथाव दिनैसिम न' फारसे सफैनो हायाखै जांगिला ब्रह्मआ आरो बहा दं बिनि थि खबर मोननो हायाखै न'खरनि सुबुंफोरा एबा बिमाया। मोनथिनो मोननाय बायदिब्ला जांगिला ब्रह्मआ जाय समाव लोगोफोरजों खामानि मावनो होनना थांफादोंमोन बे समाव बिथांनि बैसोआ 15 बोसोरल'मोन होनना मिथिनो हादों आरो खौरांनिफ्राय मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला जांगिला ब्रह्मआ लेखाबो रोङा आरो बर' रावनि अनगायै गुबुन रावबो रायज्लायनो रोङा, जायनि थाखाय न'सिम गिदिंनानै फैफिननो हायाखै होनना न'खरनि मानसिफोरा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। बेनिखायनो सोरबाफोर सिनायोब्ला एबा लोगो मोनफ्लांबायोब्ला गावसोरजों लोगोसे न'सिम लाबोफानो न'खरनि मानसिफोरा मिजिं खालामदों आरो नैबे होखानाय जानबुं नाम्बाराव फन खालामनो दुखुथिया न'खरा खावलायहरदों। होखानाय जानबुं नाम्बार 9707974099। सानजा क'क्राझार समस्तिनि एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा गावनि बियाबनि सिङाव थानाय गासै 753 फरायसाफोरनो आरो सा 71 बेरामि सुबुंफोरनो रांनि चेक गथायनानै होदों। मोनथिनो मोननायाव एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा फरायसाफोरनो सासेयाव 5,000 रांनि चेक आरो बेरामि सुबुंफोरनो साफायाव 10,000 रांनि चेकखौ चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनिफ्राय दिनै गथायनानै होदों। दिनै बेलासिनि खौरांफोरा बेखिनियानोसै। गोजोन्थों।